सोरबा भुटान अपारेसनाव थैबाय, सोरबा बांलादेशआव थैबाय, सोरबा दैयाव थैदों। एनडिएफबि मार्केटफोरनि थाखाय एक्सट्रा बाजेट खालामखादोंमोन। बे बाजेटखौ 5 लाख थाखा होनो थाखाय बाजेट खालामनायखौनो बिथां नैबे जोंनि इउपिपिएल सरखार, जेनेबा प्रमद बर' बा फेरेंगा सारमोन, बिथांमोना बे थाखाखौ गावसोरसो भाग खालामना जाजोब। दिनैनि बे जथुमनाया मानि थाखाय जथुमनाय जादों, बेखौ एसे फोरमायगोन नामा? गिबियावनो जोङो दिनैहाय नैबे जोंहा आंनिनो फिसौ असे मुंख्लं जालांनाय दैथुन मुसाहारि, दा बिनि मुङै जोङो दिनैहाय नैबे जोंहा दा जोंनिया सावरायनाया दिनैहाय जोंहा दिनै जोङो मुंख्लं जालांबाय, बहुद मानसिया मुंख्लं जालांनानै दं। दा बे मुंख्लं जालांनाय मानसिफोरनो अनसुंथाइ मोननांगौ दङमोन जोंहा। दा बे अनसुंथाइखौ जोङो दिनैसिम रावबो मोनफुंजोबाखै। आरो दिनैहाय बेफोरखौ आसा खालामै खालामै सोरनिबा बिमाया थैलांबाय, सोरनिबा बिफा थैलांबाय, न'खराव रावबो गैलिया। दा बे थाखाखौ नाजावनोबो मानसि गैबावलिया। अब्ला दिनैसिम जोङो खोनादोंमोन, जोङो बे बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो मुंख्लंनि थाखाफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दंमोन। दा बेफोरखौ आसा खालामै खालामै जोङो गासिबो दंजोबो। दा सोरबाया बिमा बिफाया रुंसारि जालांबाय, बिफा थैलांबाय, दा बे थाखाखौ नाजावनोबो मानसिबो गैया, ओरैबायदि जानानै दं। आरो ओरैबायदि खस्थ' भुगिनानै दं बिसोरो। दिनैहाय बिसोरो बिखारि बायदि जानानै थाहैबाय। दा जों सानो, जोङो दा दिनैहाय बिथांमोनहा ओरैनो गावनि थाखाय जिउ नागाराखैमोन बिसोरो। दा गासिबो जोङो बे संसार रायजोनि थाखायसो बिसोरबो जिउखौ नागारनो गोनां जादों। दा बेफोरखौ बुजिनानै जोंहा सरकारा एसे जाहाथे जोंनो बे मुंख्लं न'खरनि मोनथायफोरखौ जाहाथे जोंनो होयो, जों बेखौ जोङो सरखारनियाव गले गले जों खावलायहरनाय जायो आरो। बै समावथ' माखासे समावहाय माखासे मुंख्लंफोरनो होनाय जाबाय, बेनि गेजेराव नोंथांमोननि मोनाखै, लिस्टफोराव ओंखारदों एबा ओंखाराखैमोन? लिस्टआव माखासे ओंखारदों, माखासे ओंखाराखै। दा दिनैहाय जोंहा नैबे जोंना फार्स्ट बे 2006आव जोंना मार्टियार जालांदों नैबे दैथुन मुसाहारिया। दा बिनि माबायानो गैया दिनैसिमबो। आरो सोरबा सोरबाहा दिनैसिम जोङो गोथैखौबो मोनखायाखै आरो बेफोरनि खुनु माबाखौनो जोङो डकुमेन्टफोरखौ जों होनो हाया। खिन्थु लिस्टआव ओंखारजोब्बाय मानसि। दा लिस्टआव ओंखारो, डाटायाव ओंखारदोंब्लाबो दा बेखौ जोङो गबिन्द सारनावबो जों थांनानै सोंहैखांबाय। दैथुन मुसाहारिनि नामा लिस्टआव ओंखारदों? दङ। दङ? औ। बेनि उनाव डकुमेन्टस बिदोंमोन? माबानि पुलिस भेरिफिकेसन जाजोब्बाय। औ, जाजोब्बाय। खिन्थु नैबे अनसुंथाइनि बेलायाव बेनि नामा ओंखाराखै, खिन्थु डाटायाव दं। आगोलनि डाटायाव सब लिस्टआव दंजोबो आरो खिन्थु नैबे बेहाय गैया, ओंखाराखै। बेनि थाखाय नोंथांमोना सरखारजों जगाजग लाबाय एबा लायाखै? जोंथ' जोंहा मुंख्लं न'खरनि निजा कमिटि दंखायो। जों कमिटि लानानै जोङो अनेकबार थाबायबाय, मेम'रेन्डामबो होबाय आरो जोङो सोंहैबाय। सोंहैब्ला होनो मोनगोन मोनगोन, खिन्थु दिनैसिमबो गैया। आरो नैबे जोङो माखासे थालांनायफोरबो दंमोन, दा बे थालांनायफोरखौबो जोङो गले गले होनबाय थादों, नैबेफोर अरिजिनेलमोन, गासिबो डकुमेन्टआ दंजोबो, बेखौबो जाहाथे नोंथांमोनहा बेखौ सोनानै होनो हायो। दा बिसोरो होनदोङो, जों दाखालिबो थांदोंमोन, थांनाय समाव जोंहा फेरेंगा सारा होनदों, नैबे जिनिसा जोंना बे थालांनायमोन सार, बेखौ अननानै सोनानै होगोन नामा होननानै होनदों। दा बेहाय होनदों अरिजिनेल नामा होननानै। अरिजिनेल माने अरिजिनेलानो। जेरैहाय जोंना आर्मि, एक्स आर्मिमोन ना, दा बियो बुथार जालांबाय, सोर बुथारलांखो जोंथ' मिथिया। बेथ' एकदम अरिजिनेलथार। दा बियो आफादनिबो खामानि मावबोखायोमोन आगोलावनो। दा बे फोरोंनाय आरिनाय गासिबो बेहा दंजोबोमोन। दा बिथांनियाबो दासिम थालांनानै दं। आरो लोगोसे बैनागुरिनि सासे दंमोन बानेस्वर बसुमतारी, दा बेबो गावबुरा हिसाबै दङमोन गामियाव। दा बेबो आर्मिफोर थांनानै आरो बे आर्मिफोरजों लोगो जानानै बेखौ बुथारनानै गालांदों। आरो दा बे बिसोर सानैया दङ। दा पस्टमर्टेमथ' गासिबो दंजोबो। दा बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जायफोरा माने पस्टमर्टेम रिपर्ट गैया, बेफोरखौ माने होनाय नङा होननायखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय बिसोरबो जे अरिजिनेल बेहाय दंजोबो। दा बिसोर बबे बबे जायगायाव थैदों, बेखौथ' जोङो डेड बडिखौ मोनाखै। दा जोङो दा बिनि थाखायनो जोङो बेखौ गले गले खावलायनाय जायो, जाहाथे बिथांमोनखौबो गासिबो मोनजोबो। जों बेखौनो खावलायनाय जायो आरो सरखारनियाव। दा सोरबा भुटान अपारेसनाव थैबाय। सोरबा बांलादेशाव थैबाय, सोरबा दैयाव थैदों। जों दा बेखौ जोङो पस्टमर्टम खालामनो जोङो डेड बडिखौनो मोनाखैब्ला जों बबेहाय मोननो? दा बे हिसाबै जोङो सरखारखौ जोङो गले गले खावलायो, जाहाथे बिसोरबो बिसोरनि थाखायबो गासिबो मोनजोबो आरो। जुदि सरकारा बेबायदि नोंथांमोन खावलायबाय थासेयावबो होआब्ला नोंथांमोननिफ्राय माबा मोनसे राहा लागोन नामा? सरकारा जुदि जोंनि बे मोनथायखौ जोंनो होआब्ला जों मोनसे गोख्रों राहा लानाय जागोन। जोङो प्रमद बर' आरो गबिन्दनि दरखं मोखाङाव थांनानै जों होस्रिखावनाय जागोन, बायध'था जागोन। आरो दा जोंहा गासिबो मोनथाय दंखाजोबो। दा बिथांमोनहाबो जोंनि फिसा फिसौ बा एक्स एनडिएफबि गासिबो बिसोरखौ लानानैसो बिसोरबो दा जिरायनो मोन्दों, लिडारगिरि जानो मोन्दों। दा बिथांमोनहाबो जाहाथे अननानै जोंनि बे मोननांगौखौ होयो थाबैनो। दा जोंहा दिनै समासो बारग'लायलांसै, दासिमबो जेबो खा खबरानो गैया। दा जों खोनादोंमोन आरो 360 जनखौ लिस्ट जाबाय होननानै। दा बेबो दिनैसिम थारिखबो गैया, बारायबो गैया। दा माब्ला होगोन बेनि जेबो खबरानो गैया। आरो नैहाय जोंहा जोङो मेम'रेन्डामाव नुदों, मुंख्लं न'खरनि न'खरफोरनो थांनानै थानायनि थाखाय जोङो साफा साफा न'खराव उपजुक्त मानसि दंब्ला जोङो साख्रि होनाय जागोन, फर ग्रेड, थार्ड ग्रेड बेफोरखौ जों होनाय जागोन होननानै बुंदों। आरो बे एक्स एनडिएफबिफोरनोबो थांनानै थानायनि थाखाय साख्रि होगोन होननानै बिसोरो डिक्लार होदों। नाथाय दिनैसिमबो जोङो सासेनोबो जोङो नुनो मोनाखै साख्रि होनायखौ। दा जोंखौ मा खालामनांगोन जाहैबाय साननो गोनां जानानै फैदों। सागलफेना मोनसे गामियाव दैथुन मोसाहारि थैनाय समाव थानानै जोङो बयबो मार्केस न'खरनि मानसिफ्रा बेसेबांबा गोबांनो सिगां खस्थ' मोनबोदों। रायजो राजाफ्रा सोरबा गावब्राबाबो बुजालांदों, सोरबा बायदिसिना मोजां मोजां, सोरबा कलेजनि स्टुडेन्टफ्रानो बुजालांदों, अयथासार खालामलांजादों। दा बिनि गेजेरजों जोंहाथ' बे एनडिएफबि मार्टियासखौ लानानै बा दासिमबो एनडिएफबि बेखारफोर दं, बेस्राफोर, बेसोरखौ गासिबो प्रमद बर' सारानो जुदि लेंहरजोबनानै जुदि थांनाय 2020आव अर्थात जानुवारि 27 थारिखआव जोङो बिटिआरखौ एकर्ड खालामलांदोंमोन। दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा सेन्ट्रेल सरकारा जोंहा बे मार्टियास, एनडिएफबि मार्टियासफोरनि थाखाय एक्सट्रा बाजेट खालामखादोंमोन। बे बाजेटखौ 5 लाख थाखा होनो थाखाय बाजेट खालामनायखौनो बिथां नैबे जोंनि इउपिपिएल सरखार, जेनेबा प्रमद बर' बा फेरेंगा सारमोन, बिथांमोना बे थाखाखौ गावसोरसो भाग खालामना जाजोबखो ना माखो? दिनैसिमबो नैबे जोंनि मार्टियास न'खरनि थाखाय बेफोर थाखाया होनांगौ होनांगौ बुङैनो जों दिनैसिमबो जोङो नेनानै दङ। नाथाय नेसेयावबो जुदि जोंखौ बेफोरबादि जोंखौ बखा बाहायबाय, जाम्बा बाहायबाय। जोंबो रोङा नङा रोंगौ, रोंगौथिखौ जोङो बाहायनानै दिनै बेवहाय जिरायनांगौनि बायध'था जानानै फैदों।